आदै आंनि जोलैखौ बुथारसिगोन आदै साला बांद्राय खोथा बुंग्राना नों आदै हद नों बिदि मिनि नालाय थैसिगोन बायदिसो मोनफालायो आं बापावै अमा राजा आंनि जोलैया जुदि गाज्रि जायो आंनि बिदांखौ जुदि नों गाज्रि खालामबाय नोंनि जोलैखौबो गारां माब्रै मोनखो माब्रै मोनखो होननासो सोंदों नों आंबो खोन्थाफिननि माब्रै मोनो नाङा बेफोरनि मेल्ला एक्सपिरियेन्स दं आंनाव हे गसाय माबायदि गिलु बालु एक्सपिरियेन्स दङलै अमा राजा खोन्थाजायालै मायाव सौग्रुनानै मायाव गोलैनानै बेसेबांदि खस्थ' मोनदों आंसो मिथिसिगौ आरो दा सों भाइमोन दा सों आच्छा बारु थाइबानि लारु आं थाबैनो बे जेलनिफ्राय ओंखाराबा जानाय नंलालै सासे एमएलए जानानै बेफोरबायदि फौसुलिया मानसिजों जेलाव थाफानांगौबा बिराद मान सनमान जोबगोनलै नोंनाव मालानिफ्राय मान दङ नोंनाव मान सनमान होनायानो गैया सोर होदों नोंनोलाय मान सनमान नैबे आंनि आथिंखौ सिनायबावदों दा जग्गासिनो जोनानै होबावगोन बिदांखौ जुदि मोजाङै लाखिनो लुगैदोंबा सिरि था सार नोंथाङा थांनो हासिगोन आच्छा सन्थलायालाय सार बिथाङा दिनै बेवहायनो थाथ'नांगोन आच्छा थांदो आंखौ लांफानो हाला होमबा सन्थला आं नोंखौ गाबोन लांफैगोन नों जिंगा दासि सन्थलाखौ लांफाबालाय माथो जायो सार नोंथांमोना जे सासे मानसिखौ बुनो नागिरदोंमोन बिनि थाखायनो जों सन्थलाखौ लांनो हाथ'नाय नंला मानो होनोब्ला नोंथांखौ बख'नो थाखाय जों गासैबो दायखौ सन्थलानाव होथ'नांगोन आच्छा औ सार आच्छा जागोन दे आं गासैखौबो थिक खालामगोन सन्थला नों थाथ'दो दै आं गाबोन लांफैगोन नोंखौ आच्छा दे गैला नों खिगा जाबाय अमा राजाजों जायगायावनो थगायजाबाय नों गाबोन लांफैगोन होननायखौ खोनायाखै नामाब्रा गोसो जाबा नोंखौ मानो लांफानो हायामोन बियो मानो नोंखौ गालांखो गावनि दायखौ नोंनि सायाव होनो थाखायसो नोंखौ गालांदों बियो मिथिबाय नंगौना नङाब्रा पलिटिकेलनि खोथाखौ नैबे टफिरामनिख्रुइ बांसिन रावबो मिथिबाय अमा राजाया नोंखौ गावनि हाथियार बायदिसो बाहायबाय मिथिबायना आंखौ बुनो नागिरलायग्रा नोंसोर नोंबोथ' आंखौ बुबायलै थखनजोंनो बेसेबांबा गैसा नाथाय अमा राजाया नोंखौ थखनजों नङा गावनि बुद्धिजोंसो नोंखौ साजा होगोन जायनि साजानि सानायखौ नों गोसो सिङावसो मोनगोन मोथो दोहो मानो सिगियोब्रा आं सिगियाखैना अबेसे नों दायना मानसिनाव खायदा बोराय थाखाय नङा होमबा स्वाद मा स्वाद बेलाय नों बुंलाय नों दायना नङाब्ला बे हाखराव मानो मोदायखौ फिसियो नोङो बे मोदायनि खोथा लानानैनो हापांमोननि जिउमाया बोरै सोलायनाय बुं बोरै सोलायनाय मा खुगायाव राव गैला नों सासे दायनासोब्रा दायना मानसिनि आखलासो बिदि साइन्सआ मावनो हायि खामानिखौ दायनाफ्रासो मावनो हायो डक्टर साइन्सफोरा मावनो हायिफोरखौ नोंसोरबायदि दायनाफ्रासो मावनो हायो बिनिखायनो एमाव राजायाबो थांखांबाय नों सासे दायनासो बरफनि बिबार हांग्रि सना बा उन्दुनानै थाबा साइस नुलायथारोथ' आरो नोंखौबो हांग्रि सना आंनि हांग्रि सना बरफनि बिबार मोखाङा अमा बैसा जाखो मा जाखो गोसोआथ' पुर्निमा अखाफोर गावदांनिख्रुइबो गोजोंसिन नोंनि गोरबोआथ' नारेंखलनि दै बायदिबो गोथार ना आंनि हांग्रि सना सिरां हर जालायनाय बहा थांदोंमोन आरो मानि खन्थाइ आवरायगासिनो उन्दुदो बावनासो दङमोनलै आं साला साम' खिंखिरिजों थगायजानानै साननैसो जावलिया जादोंमोन ना खन्थाइबो लिरनो सोलोंदोंमोन आं बाद दे बे साम' खिंखिरिखौ मालाबा लोगो मोनबा बिनि बाख्लाखौ बख्ल'जोबगोन आं आच्छा बारु थाइबानि लारु हांग्रि सना डिस्टार्ब खालामबाय थाना उन्दु गाबोन फुङावनो सिखारनानै गथ'फोरनो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोहरनांगौ आच्छा बहा थांनो ओंखारदों बिसोरलाय मा बहा थांनो ओंखारदोंहाय स्कुलाव थांनाङा नामा आच्छा बावदोंसो आच्छा बारु थाइबानि लारु आंनि हांग्रि सना आंनि हांग्रि सना नों आंनि अमा बैसा नों आंनि प्रसान्त लैथोमा हांग्रि सना नों आंनि अमा बैसा नों आंनि प्रसान्त लैथोमा नों आंनि हांगार बिमा होननानै मिथिखादोंमोनबालाय मानोथो आंखौ साराय खिथुखौ हुख'नो लानानै फैखो नों मा सानो हांगारा जेरावबो उदाया होननानै हांगाराबो बिराद खामानियाव उदायोब्रा गोदो गोदाय हांगारजोंसो हाथाय हुयोमोन आंबो हांगारजोंसो हाथाय हुनानै देरबोनायब्रा बिनिखायनो हांगारजों आंहा गोथौ सोमोन्दो दं
नोंखौ आं हांगार बिमा होनदों बे नङा जे आं नोंखौ लाजि फोनांदों हांगाराबो खामानि होयो अरखियाबो खामानि होयो बे बुहुमाव मानसिनि खिखौ लानानै गासिबो खामानि होयो माथो मानसिनि खियाबो खामानियाव होयोदां मानो होआ जानांगौ जाखो मानसिनि खिया उदैयाव थाबाय थाबा हजम जागौमोन नामा बेनिखायनो खिनांगौबो आरो होमबालाय माथोबाव खियाबो खामानि होयो जोंनि जानाय आदारफोरा हजम जाहैनानै खियाव महर सोलायो अब्ला गासैबो बुस्थुआनो मोनसे मोनसे बेसेन गोनां खामानि मावोब्रा जेरै हांगाराबो गोसोम गाबाबो गोसोम खानायाबो जेरै जोंखौ समायहोयो थिग बिदिनो गोसोम मानसियाबो जोबोद बेसेन गोनांब्रा मिथिबाय आंनि अमाबैसा डार्लिं सना आं फेदावबाय थानाहाय उन्दुदो आंहा फुङाव सिखारनांगौ होनदोंना ओइ नों मानो मिनियाब्रा जेब्लानिफ्राय आं नोंखौ हाबा खालामनानै लाबोदों अब्लानिफ्राय नों मानो मिनियाब्रा आं नोंनि खुगानिफ्राय मिनिनाय खोनासंनो लुगैदोंलै माने नोंनि गुस्थिखौ मिनिस्लु जानाय नायनो लुगैदों मालाबाबो नुफेरा जे दिनै मिनिलाय देलाय आं बेफोरबायदि बखिबाय थाबा आं बांसिनसो रागा जोंगोन मिनिनायाथ' गोजाननि बाथ्रासो बाव दा मानसिया मिनिनांगौ मिथिबाय गाबोननो हाखर सिङाव थाहैनांगोन जों अब्ला मिनिनोनो मोनबावगोन ना मा खालामनो मोनबावगोन बेनिखायनो सम थानायावनो होननानै मिनिनांगौब्रा गोसो गैयाबालाय माखौ मिनिनांगौ जाखो मिनिनांगौलै हांग्रि सना मिनिनांगौ ओमफ्राय इसिबां हर जालायनानै बहा थाहैनायमोन हा बहा गोमाहैयामोन पुलिस स्टेशनाव दसे गिदिंनानै फैदोंमोन आं माबाफोर मावलायाखैथ' माबाफोर मावलायबाल' पुलिस स्टेशनाव थाङो नामाब्रा थांदोंमोनब्रा ओरैनो बारहावा जानानै फैबाय उन्दुदो बाबाय आं खोनासंबाय थानो ओइ आं खन्थाइ आवरायबावनोसैसो आयै नांथारा नोंनि खन्थाइ आवरायनायखौ उन्दुदो आंहा गाबोन फुङावनो सिखारनानै ओंखाम ओंख्रि संनानै जाहोहरनांगौ खोनासंब्रा आंनि गोसोनि गोदै राव मा सना नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव नाङा आंनो नोंनि गोसोनि गोदै राव अब्ला गोखा रावखौनो लादो आं नोंसोरजोंनो उन्दुफासिगोनलै आदाया मोदायनि सल'बाथा खोन्थानानै गिहोबाय आंखौ बेटा मोदायनि सल'खौनो गियो नामा आं गिदोंलाय एसे गिथावथावथारमोन फै उन्दुफै मोदायनि सल'खौनो गियो नामाब्रा आच्छा नोंसोर मानो दाबो उन्दुआखैमोनलाय बे नोम्फा जौ फाग्लाया दासो फैनायालाय आफा नों जौ फाग्ला जाबाय जायाखैलै बे नोमाया रागा जोंबा आंखौ बिदिनो बुङो आरो आच्छा दाउखा बेटा नों दा एमाव राजाया माबोरै दं मोदायनि सल'बाथा खोन्थानानै आंखौ गिहोदों बा सल'बाथा खोन्थानो रोंलायो बेबो मोदायनि गिथावथावथार आफा दे जाबाय उन्दुदो आच्छा आफा मोनसे बाथ्रा सोंनि आं सों बेटा सों दाउआ फार्स्ट फैग्रोनाय ना दाउदैया दाउआ फार्स्ट फैग्रोदोंब्रा बेनिफ्राय अट'मेटिकलि दाउदैखौ दैदों बेनिफ्राय दाउदैया आरोबाव फिसा जाहोलायबाय बेनिफ्राय फिसाया आरो दाउदै खालामलायबाय बिदिनो आरो दाउआ फार्स्ट फैग्रोदों मिथिबाय बेटा दाउआथ' दाउदैनिफ्रायसो जायो बोरै दाउआ फार्स्ट फैग्रोखो दाउदैयासो फैग्रोदों खोमा बेनोथ' बेटा दाउदैया फैयो दाउनिफ्राय आरो दाउआ फैयो दाउदैनिफ्राय दाउदैया फैयो दाउनिफ्राय दाउआ फैयो दाउदैनिफ्राय बिदिनो बिसोरो फैलायलायबाय थायो दाउदैया दाउनिफ्राय दाउआ दाउनिफ्राय मिथिबाय बेटा बारा बुजियाखै माने सिम्पोलब्रा दाउदै दैसेया दाउ बिमानिफ्राय फैयो दाउ बिमायाबो दाउदैनिफ्रायनो फैयो माने दाउदैया दाउनिफ्राय दाउदैया दाउनिफ्राय दाउआ दाउनिफ्राय बास जोब्बाय उन्दुदो मा दाउदै दाउ जाबाय थालायखो रोंलाहाय बिसोरजों आं गिदिंलाय उन्दुथानाङा हाय नोंसोरजों उन्दुलां अफ्रि आइजोंसो उन्दुहैनोसै आं वाइला आच्छा बार थाइबानि लारु मा रायलायलायदोंमोनलाय जों बेटा दाउदै आफा दाउदै आच्छा दाउदैखौ हाबा हरनांसिगोन बेटा दाउदैखौ बोरै हाबा हरनांगौ दाउदैया दासिमबो दाउ सिङावनो दङ आरो दाउदैयाबो हाबा जालायो बेटा दाउदैखौ आं उन्दैनिफ्रायनो नुनाय उन्दैनिफ्रायनो फेदेरबोबाय आं दाउदैखौ बाबोबाय आच्छा आफा नों दाउदै जोनोम जानायखौबो नुलायदों दाउदैया माबायदि दाउदैनिफ्राय उजिनाय दाद बेटा नोमानैखौसो होनदों आं नोमानै नोंसा नोमानै दाउदैखौ होनदों आं बुजिबाय आफा बुजिबाय आं खिन्थु अरिजिनेल दाउदैखौसो होनदों आफा बे अरिजिनेल दाउदैया माबोरै फैनाय होमबालाय खोनासं मोनसे लाथिख' बुहुमाव रावबो गैयामोननो बिनिफ्राय मासे दाउआ थलथब होननानै थाबायना फैबायनो बेयाव बियो दाउदैखौ नुबाय दाउदैयाबो दाउ बिमाखौ नुबायनो सानैजों मोगा मोगि जालायबाय नुलायलायनानै बिनिफ्राय सानैबो सोमखिबाय बे दिननिफ्रायनो दाउदैजों दाउदों जमा जोनोम जाबाय बुजिबाय बेटा बुजियाखैमोन आफा थेवबो बुजिबाय होननानै हमनानै लादो आरो थैद बेटा बिफानि लामादों नोंबो बिफानि आच्छा बार थाइबानि लारु उन्दुदो दे दाउखा बेटा उन्दुदो बेटा गुड नाइट गुड मर्निं बमरो खादो बमरो आं नोंनि थाखाय जि मोजां निउस एडिट खालामबाय मिथिबाय आच्छा नै नायलाय नै नुबायना आं गासैखौबो जि मोजां एडिट खालामखाबाय एबार नों टिआरपियानो टिआरपि मोनसिगोन मिथिबाय दाउसोदेलाय थेंक इउ बाथामिज थेंक इउ होनलाय थानांगौ आरो ओमफ्राय नोंनि थाखाय आं साहाबो फुदुंबाय मिथिबाय
बा दिनै नों थाब सिखारलायदों नामा? आच्छा दे आं मोखां सुहैना लाग्रोनि। आं नोंनि थाखायनो दिनै हरसे उन्दुवाखै। भिडिअ एडिटिं खालामनायावनो बेसेबांबा टाइम थांखादों आरो नोंनि खोथा साननानैनो। मानो होनोब्ला आं नोंखौ मोजां मोननो लाहांबाय मिथिबाय बमब्र'। थेवबो आं नोंनो खोन्थाया आं दि नोंखौ मोजां मोनबाय होननानै। थांनायनि सिगां नोंनि निउज चेनेलखौ पपुलार खालामनानैसो थांगोन आं मिथिबाय बमब्र'। नै बिफा जोंहा आफाया दिनै फुङावनो सिखारनानै खामानि मावदों। थोरसिबो सुदों सिथ्लाबो सिबदों, नै साहा फुदुंनानैबो होफैबावबाय। मोजाङानो जाबाय नोंहा बिहामजो लुगैबाय थानाया। बेथ' नंगौहाय, दा बिहामजो लुगैबाय मोनबाय। दा फिसौफोरखौसो माला नुगोनथाय? थैनायनि सिगां फिसौफोरनि मोखांखौ नुलाङोबा मोजां जागौमोन आरो। मा नोंसोर खालि फिसौनिल' खोथा रायलायोब्रा दै। ए बमब्र' फिसा सिखारबाय। दे मोखांफोरा सुदो, अफिसाव थांनांगौ ना? थांनांगौथ' आरो मानि फिसौ होनबाय थायोब्रा दै, खोनासंनो बाबायलां। आंलाय माथो गाज्रि बुंखो दे? धैर्य हमब्रा बुरै, गासिबो जाजोबगोन। बिखुनजो आफा, ओंखामखौ खुरबाय आं, जाफैदो। हाब आफि, इसिबां थाबनो मोनबाय ना? आंनि गोसोआ मोजां जाबा गासैबो खामानिखौनो आं थाब मावो मिथिबाय। हाब गोसोआ मोजांथार होनबा आफि? औथ' फैदो ओंखाम जानोसै। दे थांगौ। खोनाबायना बिफा, बिहामजो फिसानि गोसोआ मोजांथारनो दिनै। माबा फिसौफोरनि जगारसो खालामबायदां। थाबैनो हाथायफोराव थांनानै फिथाइ सामथाइ लाबोआबा गोथाव जाथो बिहामजोआ, जाहाथे फिसौफोरा फुस्थाथा मोजां सख्ल' बख्ल' उजियो। बेबा नंगौना नङा? फैनायनिफ्रायनो बिहामजोनि आच्छा फामे, आं 1 घन्टानि गेजेरावसो सहैगोन। माने आं दिनै एसे गोजानावसो फैदों नालाय। गोसोआबो मोजांथारनो। आरो नै औ फामे, दिनै साइडनि खामानिया एसे गोजानावसो जादों, बेनिखायनो आं एसे गोजानावसो फैनांगौ। अब्लाबो आं थाब थांनो नाजागोन। जागोन दे जागोन, बांद्राय इसेबां फुरथि जानाङा। हाब फिसौ फैनांगौआलाय नंखाथारगौ बियो। एबार हाथायाव थांबाथाय फिथाइ सामथाइ लाबोनो दाबाव, ओरैनो दाफैखाथार। जागोन दे बुरैफोर। दाउसोदेलाय, थेंक इउ स' माच आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय। जेबो नङा बाल, आं जेसेबां दिन बे न'आव दं एसेबां दिननो नोंखौ हेफाजाब होगोन मिथिबाय। आच्छा जागोन दे, आं अफिसाव थांनोसै। गुड लाक दिनैनि निउसनि थाखाय। थेंक इउ। बमब्र', नोंनि मोजांनि थाखाय आं गासैखौबो मावजोबगोन। नोंल' आंखौ अर्डार हो मिथिबायना? नोंनि निउसखौ हिट खालामनायाव आं दं। आरो नोंखौ मोजां मोनबाय जेब्ला नोंनि मोजां मोननायखौबो आं मोजां मोनफानांगोन ना? बेनिखायनो दुम्फावखौसो नोंखौसो जरा मिलायहोथारगोन आं। नों दि दुम्फावखौ दासिमबो मोजां मोनो बेखौ जाफुंहोगोन आं। साननैसो नेनानैल' थादो, मानो होनोब्ला नोंनि निउसखौ आं हिट खालामनानै होग्रोनि मिथिबाय बमब्र'। जायखि आंनि गोसोआ आरोबाव बायफिना मानो, बे बाराव नोंनि थाखाय आं आंनि गोसोनि लुबैनायखौबो गारगोन बमब्र'। अब्लाबो दुम्फावखौ नोंनि खालामगोन। मैया हराव बिराद लोंना लाबाय नामाब्रा आंलाय, माथो दासिमबो खर' सागाया। फावगालि, ओइ फावगालि, साहा फुदुंना लाबोलाय। नांगौ आफा। दिनै निउस नायनि र', बिराद गोबाव जाबाय निउस नायिया। खुलुमबाय लाब्रा बड'स चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबाय। स्टुडिअ'आव दङ आं बमब्रमा, बयनिबो आगोमा। दानिया फैदो गुबै गाहाय आयदायाव। ब्रेकिं निउसाव दिनैनि ब्रेकिं निउसआनो जाहैबाय महाराजा एमएलएनि सायाव। बिथाङा गोरिब गुन्द्राफोरनि सायाव मा बुंदों बेखौ नोंथांमोना मिथिनानै लादो। महाराजा नोंथाङा निखावरि मानसिखौ अननो लुगैगोन ना लुगैया? आं निखावरि मानसिखौ अननो लुगैया। मानि थाखाय? बादुलि मानसिफोरासो निखावरि जायो, मावनो रोङि दांनो रोङि मानसिफोरासो। नोंथांमोना नुनो मोनदों नङा होमबा बिथां महाराजाया निखावरिनि सायाव मा बुंदों? आया, बे बमब्र'आ मालाबानो इन्टारभिउ लाखुमादों बिसोरखौ। आरो बे महाराजाया मा होननानै लाखोब्रा? महाराजा निउस नायलाय थाबैनो। सासे मानसिनि अजद दैखांनायाव खिथु खामफ्लाय सिथाबगोन होननानै बियो धमकी होफिनो। अब्ला भिडिअ फुटेजखौ नोंथांमोना गावसोरनि मेगनजोंनो नायनानै लादो। नों सासे दायनासो सन्थला, दायना। नुबायना रागाजों माबायदि जालायदों? आंखौ बांद्राय दायना होनबाय थानाङा, नङाबा नोंनि खिथुआव खामफ्लाय सिथाबगोन आं, खामफ्लाय मिथिबायना? आच्छा, नों होनबा गावखौनो दायना होननानै लामारबाय। नांनो होनखा।
Ada, ada, ada. अब्ला नोंथांमोना भिडिअ फुटेजाव नुनो मोनबाय दाया सोरनि बेखौ नोंथांमोना बिजिरदो आरोबाव बिथांमोना बेखिनियावनो थाबथानानै थायाखै बिथां अमा राजा आरो सन्थलाया लोगो नांनानै टफिरामखौ फिन साजा होनो थाखाय आखायाव गन लानानै बुबावो बिनि भिडिअ फुटेजाबो जोंनि आखायाव दङ अब्ला बेखौबो नोंथांमोना नायनानै लादो आंखौ दायना होननानै बुंबायना दायना होननायनि बान्थाखौ ला होनो Adalah. सानै मानसिया लोगो नांनानै सासे मानसिखौ बोरै बुदों नोंथांमोना नुदों जानांगौ आरो बेफोरबायदि जाथायखौ नुनानै खाथियावनो नुबाय थानाय सासे सोद्रोमाया 100 नाम्बाराव कल खालामनानै पुलिस बिफानखौ लिंहरो लोगो लोगो जायगायावनो पुलिस बिफाननि सोद्रोमाफोराबो मोनफैयो आरो बिसोर साथामखौबो लानानै पुलिस स्टेशनाव थाङो सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बिथां सन्थलाया दैखराव मोदाय फिसियो होननानैबो खोनादों बे खोथाखौ टफिरामा बे खोथाखौ सन्थलाया नङा होननानैबो दासिमबो बुङाखै बेनिखायनो सन्देह खालामनाया बारानिफ्राय बारासिन जादों जायनि जाहोनाव टफिरामा बिथां सन्थलाखौ दायना होननानैबो फोसावदों आरो बे दायना होननायनि थाखायनो सन्थला आरो बिथां एमएलए अमा राजाया सानैबो लोगो नांनानै टफिरामखौ बुयो होननानै जों सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो अब्ला दिनैनि थाखाय रादाबा एसेनोसै गोजोन्थों साला बुमरुआ भिडिअखौ बिराद इडिट खालामनानै होथारदों माथो आंथ' मोजां बाथ्राबो बुंनाय बायदि गोसोआव दङमोनलै गोरिबफोरा मानो गोरिब माहाजोनफोरा मानो माहाजोन बेखौथ' आं बुजायनानै होदोंमोन ना माब्रै बिदि जाखोब्रा बाथरियालाय आरो बे भिडिअआवलाय बे बयलार दाउआ बोरै मासे गोजोन गोन थाखो प्लेटआव बिदिथ' जों जायाखैमोन ना जों ना भाजिसो जादोंमोन नानि जायगायाव बोरै दाउ मासे थाखो बाब बुमरु नोंबा हले गैलालै बे बाराव नोंनि निउस चेनेलखौ आवाबा आंबो अमा राजा एमएलए नङा नांगौबा आंनि एमएलए नि मासियानो थांथों थेवबो नोंनि निउस चेनेलखौ बरबाद खालामनानैसो गारगोन आं अमा राजा मुर्दाबाद अमा राजा मुर्दाबाद बा दसेनो आंनि सिथ्लायाव मानसिफोर फैलायबाय ना अमा राजा बाहेराव मानसिफोर फैसोदों माथो र' आं नायनि नोंसोर न' सिङाव था आयु मा जालायखोबा अमा राजा मुर्दाबाद अमा राजा नोंथाङा गोरिब गुन्द्राखौ मुगैयो ना गोरिब गुन्द्रानि भट मोननानैसो नोंथाङा बेफोरबायदि गाज्रियाव जिरायनो मोनदों नोंथाङा गोरिब गुन्द्रानाव थाबैनो निमाहा बिनांगौ रायजो राजा नोंथांमोननि खोथाखौ आं बुजिदों नाथाय नोंथांमोना जिखिनि भिडिअ फुटेजाव नुदों बेफोर गासैबो सैथो नङा माने सैथो नङा जों नुखाजोब्बाय नोंथाङा गोरिब गुन्द्राखौ अलसिया बुंदों गोरिब गुन्द्राखौ नोंथाङा अना होननानै बुंदों बिदि नङा आं गोरिब गुन्द्राखौ अनो आंबो गोरिब गुन्द्रा न'खरावनो जोनोम जानानै देरनाय नंमारगौ लंकायाव थांबा राबन जायो पलिटिकेलनि गादिखौ मोनबा राजा जायो थिग बिदिनो फोरजाफोरखौबो बावगारलाङो जों नोंथाङा निमाहा बियागौ माने जों नोंथांखौ मालाबाबो निमाहा होनो हाया नोंथांमोननि बुंनायखौ आं बुजिखादों नोंथांमोनाबो आंनि बुंनायखौ खोनासं निउस चेनेलाव बिथांमोना भिडिअखौ दाननानैल' गाज्रि खिनिखौल' होदों खोथाया गासैबो सैथो नंजोबा आं माने बेफोरनि सायाव जि मोजां एक्सप्लेनेसन होखादोंमोन प्लिज नोंथांमोना आंखौ गोरोन्थि दासान नोंथाङा जुदि थाबैनो निमाहा बिया गेवलां मेल फाथिनानै जों जिरायनानै थाया थौदो रायजोफोर सन्थलाखौ हमैनोसै बे सासे दायना ना नों बायदि एमएलए आइला खुदै गारनानै थांबाय आंखौ बुमरुमा नोंखौ गारनायाव गैया दायना ओइ दायना बाहेराव ओंखारबो बर' नोंसा नंफाया आफाया न'आव गैया बे दायनाखौ गारनायाव गैया रायजोफोर गासिबो न'आवनो थाजोब दायनाखौ जेरैबाबो हमथारनांगौ मा होनदों जों आफाखौ दायना नोंसा आफाया सासे दायनासो नङा माथो जोंहानि आफाया दायना जानला मोनला जोंहानि आफाखौ दायना होननानै दाबुं ओइ गथ' नोंबो दायनानि फिसासो बांद्राय बुंनाङा